हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जे चेनेलाव बयखौबो बरायनानै लाबाय। आङो दिनैसो भिडिअ लाबोनो हादों लोगोफोर। दा दिनैनि भिडिअआ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर। दायो आङो tipkai नाइस्राइबेल गामियाव आं दंफैयो लोगोफोर। दा बेवहाय आङो mahalaya पुजानि नामै फैदोंमोन लोगोफोर। दा बेवहाय mahalaya पुजायावहाय एसे मेला जादों। मेलाजों लोगोसे काबादि खेला आरो फुटबल खेला जानायखौ जों नुनो मोन्दों लोगोफोर। दा आं बे आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननो खिन्थानो सानदों लोगोफोर। दा माबायदि मानसि जादों बे मेलायावहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर। दायो आङो बे काबादि खेलाखौहाय एसेबाबो नायखांबाय लोगोफोर। नोंथांमोनाबो नुबाय जानांगौ। दायो आङो नोंसिनो दिन्थिनो नागिरदों मेलानि नामै खेला होनायखौ नुनो मोन्दों लोगोफोर। बे tipkai नाइस्राइबेल मेलायाव आरोखि ना लोगोफोर, नायलांबानो जाबाय।